दिनै जोंहा परबतजला जिल्ला हिसाबैहाय सेन्ट्रेल युथ बिपिएफ आरो बिएसइउ आरो जोंनि परबतजला युथ बिपिएफ बिएसइउ आरो बिपिएफ जों मोनसे सावरायनाय थांदों। बिनि एजेन्डायानो जाहैबाय जोंहा बिपिएफ राजनीति दलखौहाय फैगौ एमपि इलेक्सनावहाय आरो जा जेबायदि माने गोरायै दङ आरो बेनिफ्राय आरोबाव माबोरै गोरासिन खालामनो हागोन जों बेनि थाखाय एजेन्डा लानानै जों सावरायदों। आरो परबतजला डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंहा बिपिएफ राजनीति दला बिराद स्ट्रं जानानै दङ। बिथांमोननि सरकार सालायनायखौ आं थोंजोङै बुंनो थाङा, नाथाय जोङो जेनेरेल रायजो राजा हिसाबै जों जेबायदि मेगनजों नुनो मोनगासिनो दङ बेखिनि बाथ्राखौ आं बुंनो सानदों। जोंनि रायजो राजाया जानजि खाफ्रानांगौनि सम फैबाय। मानो होनोब्ला प्रमद बर' बिथाङाहाय बिडिसि इलेक्सनावहाय परिबर्तननि नाम लानानै दिनै जोंनि रायजो राजाखौ थगायनानै बिथाङा दिनै पावाराव फैदोंमोन। नाथाय पावाराव फैनायनि उनावहाय बिथाङा रायजो राजानि खामानि मावनायखौ रायजो राजायानो नुनो मोनाखै। एबारनि इलेक्सन समावहाय जोंनि रायजो राजायानो जेबायदि जोङो खोनानो मोनगासिनो दङ आरो जों मिथिगासिनो दङ, जोंनि रायजो राजायाहाय प्रमद बर'नि इउपिपिएल सरकारखौ हिसाब लानो थाखाय दिनै जानजि खाफ्रागासिनो दङ। जोंना दिनै आइजोफोराहाय जोंनि बिमा मादैमोनाहाय प्रमद बर'नि इउपिपिएल सरकारखौ हिसाब लानो थाखाय जानजि खाफ्रागासिनो दङ। मानोना बिथाङाहाय दिनै बिटिआर रेकर्डनि उनावहाय जाय बेक्तिया आन्दलन खालामनाय समाव बुंदोंमोन जे 100 फुट गोथौआव जावनानै नायबाबो दिनै जोंनि बर' आयं आबैमोननि हारा मोनगोन होनना बुंदोंमोन, बेबायदि बेक्तियाहाय दिनैहाय पिडिसिनि चिफ जानायनि उनावहाय दिनै माब्रै जोंनि जाय बर' बिमामोना गावनि थै गोलोमदैजोंहाय दिनै मोनसे थुरिनि न' लुनानै बै चिराङाव लुनानै थादोंमोन, बिथांमोननि न'खौ जेबायदि प्रमद बर' बिथाङा सेफायदों, बेनो मोनसे प्रमान जे प्रमद बर'आहाय जों बर' रायजो राजानि थाखायथ' माब्लाबाबो खामानि मावखाया। आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन जाय जाथिफोर दङ, दिनै जोंहा बिडिसिआवहाय मुस्लिम, राजबंशी आरो गोबां अन्यान्य जाथि दङ, बिथांमोननि थाखायबो खामानि मावाखौ नुनो मोनदों। मानोना दिनै बिथांमोनासो दिनै जोंखौ बुङो, जोंनि जाय राजबंशी कमिउनिटि आदामोन दङ बा मुस्लिमनि आदामोन दङ, बिथांमोनासो बुङो जे नोंथांमोननि आन्दलनाहाय इसिबां हाजार हाजार बेक्ति दिनै मुंख्लं जालांबाय। नाथाय हाजार हाजार बेक्ति मुंख्लं जानायनि उनावबो दिनै नोंथांमोननि बर'आ माने इभिकसन खालामजाखो? आरो जुदि बर'आनो इभिकसन खालामजायोबा जों मुस्लिमा राजबंशीजों खालामजायाना? जुदि बर'आनो साख्रि मोनाखैबा जों मुस्लिमा माबोरै मोनगोन? जुदि बर'आनो गावथारजागासिनो दङब्ला जोंनि जिउआ रैखा दङ नामालै? दा बेनो मोनसे खोथा। दिनै प्रमद बर'नि इउपिपिएल सरकारा थांनाय बोसोरनि एप्रिल मासावहाय मोनसे नटिस होदोंमोन जे जुदि सोरबा रायजो राजाया बिडिसिनि सिङाव थानाय ना हमोब्ला, उदैयाव बिदै गोनां नाखौ हमोब्ला बिथांमोना बुंदोंमोन फाइन होनांगोन, नङाबा 6 मास जेलाव थांनांगोन। नाथाय आं रायजो राजाफोरखौ खावलायनो सानदों, बिथांमोना नानि जिउनि थाखाय इसेबां गुरुत्त होनो हादों, नाथाय बिथांमोना जोंनि बिडिसिआव मानो इभिकसन खालामगासिनो दङ? नानि थाखाय इसेबां साननो हायोब्ला बिडिसिनि रायजो राजानि थाखाय मानो सानाखै? दिनै जोंनि बिडिसिनि डिपार्टमेन्टफोरखौ बिथांमोना मानो हगार हरखो? दिनै आन्दलनकारि आदामोननो दिनै मानो साख्रि होनो हायाखै? दिनै प्रमद बर' बिथाङाहाय 3 बोसोर बिडिसिखौ सालायबाय, बुंदोंमोन बिटिआर रेकर्डआवहाय 1500 कोटी स्पेशल पेकेज फैगोन। जुदि स्पेशल पेकेज फैमारदोंब्ला नोंथाङा बिडिसिनि रायजो राजानि थाखाय मा डेभेलपमेन्ट लाबोखो? आरो आं खावलायनो सानदों, दिनै जोंहा परबतजला ओनसोलावहाय जोङो हाबनाय लोगो लोगो नुनो मोनो जोंहा साल दंफां बा साल बिफां गोबां दङ। बे साल दंफांखौ दिनै जोंनि बिडिसिनि जाय बेक्तिया ट्रेक्टरनि रेलि खालामनानै साल दंफांखौ दानफायगासिनो दं, आरो जाय बेक्तिया परबतजला ओनसोलनि साल दंफांखौ जाय नोजोर होदों, बिथांमोननो जों परबतजलानि रायजो राजाया दिनै जानजि खाफ्रागासिनो दङ। जुदि सोरबाया बेखौ नोजोर होदोंब्ला बिथाङा सांग्रां जानाया गाहाम। मानो होनबा दिनै परबतजलानि रायजो राजाया जाम्बा नङा। दिनै परबतजला ओनसोलावहाय बिडिसि एकर्डनि सिगां परबतजला ओनसोला बिराद गोग्लैसोना थानाय ओनसोलमोन, नाथाय बिडिसि एकर्डनि उनावहाय हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावहाय दिनै परबतजला बिराद गोग्लैसोना थानाय ओनसोलमोन, नाथाय बिडिसि एकर्डनि उनावहाय हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावहाय दिनै परबतजला हिसाबै गोबां जौगाखांबोदों। जौगाखांनायावहाय दालां माखासे थालांदोंमोन, नाथाय बे थालांनाय दालांखौहाय दिनै इउपिपिएलनि परिबर्तन सरकारा मानो मावफुंनो हायाखै? सारा दालां बानायदों, बाजार बानायदों, साब डिभिजन खालामनानै होदों, गोबां डेभेलपमेन्ट खालामना होदों, नाथाय नोंथांमोननि बिटिआर रेकर्ड जानायनि उनावहाय इउपिपिएल सरकारा परबतजलायावहाय मानो दंफांनि दालां मानो बानायबावखो? मानो नोंथांमोना बिटिआर रेकर्ड जानायनि उनावबो मोनसे फाखानि दालां मानो
लुनानै होनो हायाखै बेखिनिखौ आं खावलायो जाहाथे जोंनि रायजो राजाया सांग्रां जानांगौ आरो प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सरकार जे बिथाङा थगाय जोंनि रायजो राजाखौहाय थै सोबख'गासिनो दङ बिनिफ्राय जोंहा रैखाथि मोननांगौ बेनि थाखाय जोंहा जानजि खाफ्रानानैहाय BPF राजनिति दोलावहाय जोङो सापर्ट खालामनांगौ आरो जों नुनो मोनदों हाजार दिनैहाय UPPL निब्लाबो BJP निब्लाबो आरो लाइमोनफोर फरायफुनाय लाइमोनफोर बा फरायखांनाय लाइमोनफोर बिथांमोना जोंनि BPF राजनिति दोलाव जयेन जानायखौ जों नुनो मोनदों आरो मोनसे बेनो प्रमान आरो मेसेज जे फैबाय थानाय दिनावहाय जोंनि BPF राजनिति दोलाहाय आरो पावाराव फैफिनगोनखौ जों नुनो मोनदों। आं मोनसे बाथ्रा फोरमायनो सानदों बिटिआर एकर्डनि उनावहाय बेखौ दसे दोनथ'नानैहाय BDC एकर्ड समावहाय जोंहाबो BLT आदामोन दङ बिथांमोनाबो केस दङमोन नाथाय BDC सुक्ति जानायनि उनावहाय बिथांमोननि केसा जोबजोबदों आरो बिथांमोना जेलाव दंमोन बिथांमोना गजोबदों BLT आदामोनहा दिनै साख्रि मोनदोंमोन BDC एकर्डनि उनाव BLT आदामोनहा साख्रि मोनदोंमोन नाथाय बिटिआर एकर्डनि उनावहाय सासेबो NDFB आदामोनहा जेलनिफ्राय गवाखै जाय बिथांमोना जेलाव दंमोन सासेबो NDFB बिथांमोना साख्रि मोनाखै सासेबो मार्टियार फेमिलिया दिनैसिमबो साख्रि मोनाखै बै समावहाय गावनि जिउ देहाखौ बावसोमनानै मावबोनाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे आदामोन दं बिथांमोननोबो साख्रि होआखै दा बेनो मोनसे प्रमान जे जोंनि BDC आवहाय सान्थि परिबेस फैयाखै आरो सान्थि परिबेस फैदोंमोनब्ला थांनाय 2021 जोंहा बे पर्बतजरा ओनसोलनिनो सासे आदा जनक बिथाङा क'क्राझारनि बै सेलेखा बाजार खाथियावहाय बे सेलेखा बाजारनि सासे आदा जोंसारजों लोगोमोन बिथांमोना माबा मोनसे बिजनेस मावहैदोंमोन बे समावहाय बिथांमोना पुलिसनि गुलिनि शिकार जानांदों दिनै जोंहा उदालगुरियावहाय केनाराम ब्रह्मनि केसावहाय जाय बेक्तिया दायनिगिरि नङामोन बिथांमोना पुलिसनि गुलिनि शिकार जानांदों जोंहा दिनै चिरांनि किसान बाजारावहाय सासे सेंग्रा रोंखा राखा सेंग्रा बिथाङा पुलिसनि फाव फान्दायनायाव बा भुल बुजाबुजि मेसेजावहाय बिथाङाबो गावनि जिउखौ आसाम पुलिसनि गुलिनि शिकार खालामनांदों अब्ला जोंनि BDC आवहाय माबोरै सान्थि परिबेस फैखो सान्थि परिबेस फैनायमोनबा दिनै जोंनि BDC आवहाय इलेक्सन जानाय नङामोन जोंनि बर' बिमा जोंनि बर' बिफा बिथांमोनहा बै समाव गोजां बोथोरमोन चिरांनि लावख्रिगुरियाव बा चिरां ओनसोलाव जेब्ला इलेक्सन खालामदोंमोन बे समाव गोजां बोथोरमोन सोरबा बे गामिनि फंबाय बिनानावमोनहा कलेज फरायनाय स्कुल फरायनाय फरिखा जानाय सममोन बे समाव बिथांमोनहा इलेक्सन खालामदों बेनो नामा जोंनि BDCनि सान्थि परिबेसा गतिके सान्थि परिबेस जोंनि BDC आव फैयाखै एकमात्र जोंनि BDC आव परिबर्तन जादों बे जाहैबाय जोंनि UPPLनि लिडारफोरा परिबर्तन जादों सोरबा एल्ट' सालायोमोनब्ला बिनिफ्राय दामि गारिसिन सालायबाय सोरहाबा गावनि बेक्तिगत सार्थ हिसाबैहाय जेसेबांखिनि फैसा आरजिनांगौ बिथांमोनहा आरजिगासिनो दङ इभेन दिनै BCDCनि चेयारमेनब्लाबो जाय बेक्तिफोरा बे टारगेटनि शिकार जादों बिथांमोना मोनथिगौ दाख्लै समाव मोनसे धौ फैदोंमोन फायखाना होनाय स्किमनि मोनसे धौ फैदोंमोन बे फायखाना स्किमनि धौआव मोनसे सेन्ट्रेलनि स्किममोन बे समाव जोंनि UPPLनि मानगोनां लिडारफोरा बा BCDC लिडारफोरा बिथांमोना 1000 फैसा बिथांमोना फैसा लादों दिनैहाय जों नुनो मोनदों गोबां ओनसोलनि बा गोबां रायजो राजा खुद्रि सारगासिनो दङ दिनैहाय बिथांमोना न' होदोंब्लाबो बिथांमोना थाखा फैसाखौ 50%निबो बारा सोरनिफ्रायबा 10,000 लादों सोरनिफ्रायबा 15,000 लादों 20,000 लादों बिथांमोना बेबायदि परिस्थिति लाबोगासिनो दङ दिनै बर' हारिल' आं बुंला दिनै जोंनि बर' रायजो राजायाहाय बिदि परिस्थितिखौ नायनो थाखायसो इसिबां हाजार मुंख्लं खालामनानै आन्दलन खालामदोंमोन नामा प्रमद बर' नोंथांनि दैदेननाय UPPLआ जेबायदि खामानि मावगासिनो दङ बेखौ रायजो राजाया बुजिनो बाखि गैला नोंथाङा थाबैनो जोंनि BDCनि बा BDC सरखारनिफ्राय नोंथाङा थाबैनो उच्छेद जानो थांगासिनो दङ क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडी रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन 24/7 इमारजेन्सि सार्भिस लेबरेटरी फार्मासी पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकोलॉजी डेंटल यूरोलॉजी डेंटल एक्स-रे प्ले एरिया
एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ, पिआइसिइउ नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ-आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101 655 430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।